गासैबो मीडिया नोंथांमोनखौ साबायखर बावबाय आरो लोगोसे आंनिनो लोगोफोर जेजे फाउंडेशननिनो भाइस चेयरमैन एक्जिक्यूटिव सेक्रेटारि फाइनेंस सेक्रेटारि आरो बोर्ड ऑफ डायरेक्टर्स आरो जोंनि मेंबर्स बे मीडियानि गेजेरजोंनो जों मोनसे खोथाखौ मिन्थिहोनो सानदों जे जोंनि जे ग्रीन ग्लोब फाउंडेशन NGO बेखौ जों थांनाय बोसोर 2021-16 तारिख जानुवारियाव जों बेखौ दाफुंनानै लादों आरो बेनि हेडक्वार्टारखौ जों बेंटलखौनो खालामनाय जादों चिरां डिस्ट्रिक्ट बेनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जों समाज फोसाबनाय आरो कालचार एनवायरनमेन्ट आरो एडुकेशन आरो बायदि बायदि आरो बेजों लोगोसे जों गोबां कारापशननि एगेन्स्टआव जों दिनै ओंखारदों लोगोसे ड्राग्स लोगोसे गोबां सेंग्रा सिख्लाफोरखौ बाहेराव खामानि मावनायनि लालच दिन्थिनानै लांखारनाय उन्दै उन्दै गथ'फोरखौ लेबार खामानियाव सोनाय बेफोरनि सायाव जों दिनै भइस होनो ओंखारदों लोगोसे जों जोंनि मिथिंगायारि बर'लेण्डनि जे मिथिंगायारि धोन बेबो जिहेतु माने दानि जे नुबाय थानायाव थासारि बेयो गिथावथाव थासारियाव फैगासिनो दङ बेनि थाखायनो जों बे नेचुरेल रिसोर्स बेखौबो जोंनि बे NGO निफ्रायनो जों बेखौ होबथानाय हाबाफारि लागोन गोबां जिब जुनार फलानफोर बुथारनाय आरो दंफां दाननाय जों बेफोरखौबो होबथानो आखायाव लादों लोगोसे आं बेखौनो मिन्थिहोनो नागिरबावदों जोंनि जेजे फाउंडेशननि जे एरिया अफ अपारेशन बेयो लवार आसामाव जागोन आरो मेनलि जों BTAD नि नेचुरेल रिसोर्सफोरखौ जों नोजोर होनाय जागोन लोगोसे जोंनि जेजे फाउंडेशन बे जेजे फाउंडेशननि जे वर्कर्स बेयो दासिमाव 200+ रेडि आरो गावखौ बे NGO नि थाखाय समाजनि हाबाफारि समाजनि खामानि मावनो गावखौ बुथारनाय आरो दंफां दाननाय जों बेफोरखौबो होबथानो आखायाव लादों लोगोसे आं बेखौनो मिन्थिहोनो नागिरबावदों जोंनि जेजे फाउंडेशननि जे एरिया अफ अपारेशन बेयो लवार आसामाव जागोन आरो मेनलि जों BTAD नि नेचुरेल रिसोर्सफोरखौ जों नोजोर होनाय जागोन लोगोसे जोंनि जेजे फाउंडेशन बे जेजे फाउंडेशननि जे वर्कर्स बेयो दासिमाव 200+ रेडि आरो गावखौ बे NGO नि थाखाय समाजनि हाबाफारि समाजनि खामानि मावनो गावखौ बावसोमनो रेडि जानानै दङ लोगोसे जोंनि बे दिनैनि बोर्ड ऑफ डायरेक्टर्स मीटिंनि गेजेरजों जों मोनसे डिसिजन लादों जे फैगोन 3 बोसोराव जों 1 लाख दंफां गायनायनि हाबाफारि थांखि लादों बेखौनो जों लामा सेर सेर गायगोन आरो गामिनि बे सशियेल फरेस्ट्री आरो फरेस्ट लैंड आरो इन्डिविजुअल सोरबा हारसिङै दंफां बागान गायनो जुदि जोंनो हगारोबा जों बेखौबो गायगोन आरो लोगोसे बेखौनो जों मिन्थिहोबावनो सानदों जे जोंनि जे ग्रीन ग्लोब फाउंडेशन NGO बेयो आसाम सरकार आरो BTR सरकारखौ मदद होनानै जोंनि बे नेचुरेल रिसोर्सफोरखौ होबथानायाव जों आग लागोन जों बेखौनो खावलायबाय आरो जोबनायाव फैगौ क्रिसमासनि एडभान्स विशेस आं हरनानै एसेयावनो आं दोनथ'बाय।